Haini hajato lamsogo जों तिनखे नायलायनाय जोंनि फननि बेटारि दाइते पाइबनि बनो बाखे दाइते पाइखे खायनाय बन सेटिं दङ जोंनि बेटारि ड्रेन मनि याजारखे बाखे खायनाय बन तिनि सालायनाय भिडिअ न पाइर नायथांदि भिडिअ न पाइर नायबाय साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयर खायदि नसाजखे डिसलाइक रदि भिडिअ न सिगां पाइर नायथांग्रादि गे ताक जों नायलायसिनाय जोंनि बेटारि बाखे जों 2,000 के खायनाय ओ सेटिं न नायलायनाय गे फार्स्ट थांदि निनो मोबाइल नि सेटिं थांदि सेटिं थांनो परे एं तला थांदि तला थाङै और जागा तंनाय दाइदि बैटरी एंड डिवाइस केयर तंनाय बैटरी हि काइसे फन तंनाय बासा बुसु फोन के बैटरी हि काइसे फन तंग और जागा हादि और जागा हावो और जागा नाइदर ऑप्टिमाइज तंग हांगे और ऑप्टिमाइज खायने रेडी ऑप्टिमाइज नि सुजागा तंग हांगे ऑप्टिमाइज खायने दि बन परे डान रदि पहले हम बन परे और जागा तंग सुजाग नदी बैटरी हि सुजाग तंग और जागा हादि और टास्क खाय हांगे एं तला फाइने नदी मोर बैटरी सेटिंग तंनाय तलाव और जागा टास्क खायदि और टास्क खायबे एडाप्टिव बैटरी अमनो ऑफ तो हांगे डिफॉल्ट ऑफ मांगनो मनो ऑन खायने एनेबल खायने और नादे एक्सटेंड बैटरी लाइफ बेस्ड ऑन योर फोन यूजेस और जगह सराय के सुजाग दंगो निन ऑफ के ऑन खायने दे ये फास्ट चार्जिंग और बुनि न आके ऑफ दं हांगे फास्ट चार्जिंग बु ऑन खायने नि दाइते न चार्ज नाजार बन परे बैक खाय थांदि ते काइसे नालिफिनाय बैक खायदि बैक खायमन परे और तंनाय बैकग्राउंड यूजेस लिमिटेड थिं सुजाग तंनाय दि और जगह पावर सेविंग नि तलाव और जगह टास्क खायदि और टास्क खायेंगे पुट ऑन यूज सेट एप्स टू स्लीप और जगह नि ऑन दं हांगे बनो ऑन खायने दे और ऑन खायने हांगे नों यूज खाया जे फोन जे एप्स बो स्लीप तंनाय चलेके तंनाय नाइदि आनी और जगह ताव डीप स्लीपिंग एप्स कापसे तंनाय दि 23 खन दं स्लीपिंग एप्स 0 अम हाखेनो और जगह खायने दि जों बनो अमनो ऑन खायने हांगे जों यूज खाय फनो बैकग्राउंड बहाय चलाय दंगे जिनि बैटरी दाइते पाइबो ते डेटा बहायनो दाइते पाइबो थाङो के बनो नों और जगह ऑफ हांगे ऑन खायने एनेबल खायने दे बनो पूरे बैक थांदि बैक थांनो परे और जगह पावर सेविंग दंगो बनो निनि ऑफ तो हांगे और जगह बहायनो ऑन खायने एनेबल खायने दे और जगह पावर सेविंग रख हांगे निनि बैटरी तो पेंग्स नाय और जगह ऑफ तो हांगे ऑन खायने दे नाइदि आनी 65% अवेलेबल बैटरी दंगो ते नाइदि बस घंटा चलनाय नालाय 14 hours 50 minutes आजका तो चलनाय को बैटरी सेव खायने हांगे हाकेनो निनि दवै पायांसनाय और सेटिंग खायने हांगे गम हाइतेबो नांगमोन बसकांगो निरावनो सेटिंग फुननाय नायबि तंदि सब्सक्राइब लाइक कमेन्ट शेयर खालायदि गम हाइते नांगमोन निरावनो सेटिंग फुननाय तिनि नि बाङै आसनो जतननो हामबाय।